बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालाम सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय मध्य सनापुर गामियाव गिख्रंथाव दैबाना। दैया माथावरिया अखा ज्रुब ज्रुब हानानै माथावरिया खनसेनो बायनानै जि जोम माइ दै दाउ अमा थांफाबाय। जि जोमाबो माबानो हायासै, हमथास्लाबनो हायाखै। नांगौ गोनांफोरखौ जों बोखांनो हादों एसे, अब्लाबो जों सबखौनो बोखांनो हायाखै। जों दै गोथौनि थाखाय बिराद गिनायबो फैदों आरो जोङो सबखिनि मालखौनो बोखांनो हायाखै। गोदोनासो जादोंबा माबायावनो जिथु बिथा बेयावनो गोदोनासो जाबाय। ओमफ्राय जि जोमखौनो जों हमथास्लाबनो हायाखै। माइ दंमोन दुलि मोननै, माखासे थांफाबाय, माखासे एसे जानो आन्थाखौ जोङो मानसि साफा सानै मदद खालामनानै बुद्रुनानै लाबोदों आरो। न'आवथ' थाजाला, फेन्दासे फलक हाबजोबो। माखासे न'आ बायनानै थिङा लांबाय, एन्जुरफोरा लांफाबाय, जिबो अमा दाउ थांफाजोब्बाय। माथो दा बेफोरनि थाखाय माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन, जानाय लोंनाय एसे मदद खालामनांगोन आरो। खुलुमबाय, आं निजोरा बसुमतारी, इउनाइटेड निउसआव बयखौबो बरायबाय। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाउनाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय आसाम फारसे बोहैबोनाय हलंगि दैया माथावरिखौ सिमफायनानै मध्य सनापुर गामिनि रायजो राजाफोरखौ गोबां नखरारि मुवा बेसाद दाउ अमा बोरमा नस्थ' खालामदों आरो न' बां सिमफायलांदों। बिथांमोना फोरमायबावदों दि बिथांमोनहा दा थानाय जानाय लोंनायनि थाखाय गोबां उसुबिदायाव दं, लोगोसे थानाय जानायनि थाखाय थाबैनो सुबिदा खालामना होनांगौ होननानै सोरखारखौबो रादाब बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। न'खरनिथ' बुंनो थाङोब्ला कमप्लिटलि माने खहाखौनो होनना बुंना लानांसिगोन। जायनि जाहोनाव जोङो हरखाबै मैया फुंनि 10 रिंगायाव माने माथावरिया बायनानै माने हलंगि दैसाया माने ओरैजायनो माने गामिजोंनो बायफ्लंनानै डाइरेक्ट माने दैमा हिसाबैनो बोहैबोजोबनाय जाहैबाय। दा बे हिसाबै माने ओरैबायदि माने मोनसे जोंहा थासारि फैबाय, माने जोङो बेबायदिखौ सानाखैमोन जे बायनानै बेबायदि हरखाबै दैया जोंखौ एफेक्टेड खालामफैगोन। नाथाय माने सानस्लाब हायि माने खुनु न'खरनि सामग्रिफोरखौ जोङो माने बासायस्लाबनो हायै बेबायदि माने हरखाबै फैनाय जादों आरो। ओंखायनो जोंनाव दा जों गामिनि मोनसे जोंहा माने थासारि, जोङो दाउ अमा फियो, माइ दै बेबायदिनो जोंहा माने न'खराव थायोमोन। बेफोरखौ जोङो दाउ अमा एबा बोरमा हांसो बेफोरखौ जोङो बासायस्लाबनो हायासै आरो बेबायदिनो माइ माइरं अनेक बेबायदिनो माने हास्लाबासै जोङो। ओमफ्राय हमनानै लादो दा जोंहा माइ गायनायनि बोथोर, दा बे माइ गायनायनि बोथोराव दुब्लियाव जोङो 7-8 बिगा बिदिनो सोरबा 10 बिगा बेबायदिनो, ओमफ्राय सोरनियाबा खोथियाया बेबायदिनो गोबां फोनानै दोननाय दंमोन, बेफोरखौबो फबलुंलि खालामजोब्बाय आरो माइ गायखानायफोरखौबो फबबाय आरो गायबावनो गोनांखौबो एवखानायखौबो फबनानै माने बहुद माने खहा खालामनाय जादों आरोखि। दा नंखायनो न'खरा बेबायदि दैबानाजों खहा जादों। ओरैनोथ' जोंना बेयाव माने 100+ दं, माने गासै बे गामि मोनसेयाव आरोखि, मध्य सनापुर गामि हिसाबै। दा बे 100+ माने न'खराव 60%आनो जोंना खहा जाजोबनाय जादों माने। दा बे हिसाबै बेबायदिनो सोरनाबा खम सोरनाबा बारा बेबायदि मोनसे खहानि माबायाव थांदों। आरो आंनाथ' माने गोबां खहा जादों होनजायो। दा माने आंना माने बयलार फार्म दंमोन, अमा फार्म दंमोन, गासैबो दंजोबोमोन, हास्लाबासै बासायस्लाबनो, गासैबो माने गोजावलांजोबनाय जाहैबाय दैयाव। नंखायनो जों सरखारनिसिम मोनसे अनुरद खालामदों, माने जोंनो जाहाथे माने नेक्स्ट माने मेसेङाव, दाथ' सम्भब नंला खोमाखि माने बे माथावरिखौ खोफुंनानै जोंखौ माने बेबायदि मोनसे सेभ होनो। दा ओंखायनो फैगौ माने खामानि मावनाय सिजोनाव जोंहा माने जोंनो पारमानेन्ट मोनसे सलुसन नांगौ आरोखि। पारमानेन्ट मोनसे जोंनो खामानि नांगौ, जों जाहाथे बे दैनिफ्राय सेभ जायो। जोंहा हा हु खेथि बाथि मोसौ मोसा माइ दै बासायनो हानायनि जोंनो राहाखौ सरकारा सरकारा माने मावना होनांगौ। बेखौ जों नोंथांमोननि निउस मिडिया चेनेलनि गेजेरजों जोङो माने खावलायो आरो। गभर्नमेन्टनिफ्राय नायफैबाय? गभर्नमेन्टनिफ्रायथ' मैया ओरैनो मेजिस्ट्रेट फैदों, ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिड अफिसार फैदों। बिथांमोना नायनानै थांदों, नुलांबाय बिथांमोना जोंनि हालोदखौ माबायदि जादोंमोन। बिथांमोना माने जाफुबाय थानाय समावनो नुफैदों।
जोंनाव मा माने खहा जादों ओमफ्राय जों बोरै खस्थ' सैनांदों जों माने ओंखाम मोनजादों मोनजायाखै बेफोरखौ बिथांमोना नुलांदों मोसौ मोसानि समस्याफोरखौ नुलांदों गतिके जोबोद माने दुखुनांथाव आरो दिनैसिम जों ओंखामखौ माने न'आव माने मोजां जानो हायाखै आरो लामायावसो जाहैनांदों बिदिनो जेनेबा बै लोमजायैफ्रा खाथि खालानिफ्रा बिदिनो संना होफैदों जोंखौ जादों आरोखि ओरैनो गामाखालि बोसोरफ्राव बेबायदि दै फैना फैयोमोन खोनानाय बायदिबाथ' नंला जोंथ' प्रेक्टिकेलि मोनबाय थाग्रा हिसाबै माने जिनिसा सिगां 25 बोसोरसोनि सिगां जोबोद गिदिर मोनसे बेबायदिनो बाना फैखांबाय किन्तु अब्लाबो बेबायदि खहा जायाखैमोन अब्ला नैबे समाव जोंना नैबे लामाया ब्लेक टपिं नङामोन मैद' सनापुर गामिनि लामाया बे समावबो लामा बारखादोंमोन आरोखि एसे माबायावबो माथावरियावनो बायनानै बेबायदि एफेक्ट खालामफैदोंमोन ओमफ्राय बेनि उनाव END डिपार्टमेन्टआ माथावरिखौ खोनानै होखांनायनि उनाव गोबां सम थानानै बेबायदिनो जोङो एसे मोजां मोनसे खेथि बाथिनि परिबेसखौ मोनफिनदोंमोन बारियाव खेथि बाथि मावनो जों मोनसे परिबेसखौ मोनफिनदोंमोन नाथाय बेबायदिनो दा फैयै फैयै बे जोंना ओरैजाय जोंनि बे मैद' सनापुर गामिनिफ्राय 2 किल'मिटारसो गोजानाव अरुणाचल प्रदेश सिमनायाव जोंहा मोनसे एयारपर्ट प्रजेक्ट मोनसे सोलिनानै दङ बे एयारपर्ट प्रजेक्टआव जोङो खोनानाय बायदिब्ला आरो नुनाय बायदिब्ला माने जोंना माने हाजोनिफ्राय मोनसे टेलिफन नाला होननाय मोनसे दैमा दङ बे दैमाखौ बिथांमोना माने माबायदि टेकनिकजों माने जोंनि बे हलंगि दैयाव माने डाइभार्ट खालामनानै माने मोननैजों मोनसे खालामना हरखो ना बे मोननैजों मोनसे खालामनानै डाइभार्ट खालामना हरनायनि जाहोनावनो हयथ' जोंनियाव माने दिनैनि बे मैयानि फ्लादआ माने अभार माने आनकन्ट्रल जाफैदों आरोखि जों बेखौ माने एसे माने हमदांनो हादों नंखायनो माने बिथांमोननि मावनाय टेकनिकेल प्रब्लेमफ्रा माने एसे माने मोजां जायाखै टेकनिकेल मोनसे माबाफ्रा मोजां जायाखै बेखौ जोङो सानदों ओंखायनो जिखि जादोला मानो बेथ' जोंनि खामानि नंला जाहैबाय अब्लाबो अरुणाचल सरकार बा एयारपर्ट अथरिटि बिथांमोनखौ मा खावलायहरनो सानदों बिथांमोनखौबो खावलायनो लुगैदों जोङो अरुणाचल अथरिटि आरो माने एयारपर्ट जिथु माने कन्ट्राक्सन माने पार्सन बिथांमोनखौबो जों खावलायनो लुगैयो बिथांमोननि मावफुंनानै होनायावनो जाहाथे जोङो जोंनि बे थासारिया माने मोजाङै जाफिनो आरो बिथांमोना जोंनो बे जों मोजाङै खेथि बाथि मावफिननो हानाय मोनसे माबाखौ मावना होनांगौ जों बेखौ खावलायो नोंथांमोननि मिडियानि जुरिये ओंखायनो जोङो माने दा गासैखौबो जोङो खावलायदों जे नोंथांमोना जिखि माने मावा मानो जोंनो थासारिनि थाखाय सोरखारखौ जा एबा एयारपर्ट माने प्रजेक्टनि कम्पानिखौ जा मोजाङै जोंनो